खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव मोनसे राजखान्थि खौरां नोंगौ बे समाव मोनसे राजखान्थियारि बास्लायनाय खौरां नोंथांमोननि गेजेराव होनि नोंथांमोना मिथिगौ दि गोबां समाजारि बिजोङाव जे बिटिसिनि मोनसे समनि बरगय डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारीखौ लानानै गोबां सावरायलायनाय थामहिनबा गुबुन गुबुन राजखान्थि हानजायाव बिथाङा जगदान जानाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव नुबाय थादोंमोन थामहिनबा नोंथांमोना नुदोंमोन बावैसो सान सिगाङाव बिथांखौ बिजेपि राजखान्थि हानजायाव जगदान जागोन होननानै मोनसे फोसावदिंनायखौ नुनो मोन्दोंमोन आरो बेनि उनाव बिथांखौ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जागोननि बाथ्राखौ बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आरोबाव थिग बेबायदिनो बिथाङा बुंबावदों जे खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव हाबनाया 100% रोखा जाखाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बुंदों जे बे समाव बिथाङा मोजां बारखौल' नेबाय थादों होननानै बाथ्रा बुंथिदों मोजां बार आरो खालारखौ नायनानै बिथाङा इउपिपिएलआव जगदान जागोना 100% रोखा जाखाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया ना এইটো কিমান দূৰ সত্যৰ কথা আহিব নোৱাৰে 100% আহিবলৈ সম্পূৰ্ণ কথা ৰেডি হৈ আছে জাস্ট তেওঁ বাৰ এটা ভাল বাৰ এটা চাই লৈছে ভাল দিন এটা চাই লৈছে এই দিনাখনে তেওঁ আমাৰ দলত যোগদান কৰিব थारैनो मोनसे बिग पलिटिकल आपडेट मोनसे गिदिर खौरां राजखान्थियारि मोनसे गिदिर खौरां बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोनां बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारी जाय खाम्फा बरगयारिया बिटिसिनि मोनसे समनि जे बिटिसिनि डिपुटि चिफ जानानै खामानि मावदोंमोन आरो बिथाङा आरो बिपिएफ राजखान्थि हानजानि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव जगदान जागोना 100% रोखा जाखाबाय आरो बिथाङा बारखौल' नेबाय दं थामहिनबा बे समाव मोजां बारखौल' नेगासिनो दं आरो मोजां बार लानानै इउपिपिएलआव जगदान जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया না এইটো কিমান দূৰ সত্যৰ কথা আহিব নোৱাৰে 100% আহিবলৈ সম্পূৰ্ণ কথা ৰেডি হৈ আছে জাস্ট তেওঁ বাৰ এটা ভাল বাৰ এটা চাই লৈছে ভাল দিন এটা চাই লৈছে এই দিনাখনে তেওঁ আমাৰ দলত যোগদান কৰিব खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव मोनसे राजखान्थि खौरां नोंगौ बे समाव मोनसे राजखान्थियारि बास्लायनाय खौरां नोंथांमोननि गेजेराव होनि नोंथांमोना मिथिगौ दि गोबां समाजारि बिजोङाव जे बिटिसिनि मोनसे समनि बरगय डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारीखौ लानानै गोबां सावरायलायनाय थामहिनबा गुबुन गुबुन राजखान्थि हानजायाव बिथाङा जगदान जानाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव नुबाय थादोंमोन थामहिनबा नोंथांमोना नुदोंमोन बावैसो सान सिगाङाव बिथांखौ बिजेपि राजखान्थि हानजायाव जगदान जागोन होननानै मोनसे फोसावदिंनायखौ नुनो मोन्दोंमोन आरो बेनि उनाव बिथांखौ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जागोननि बाथ्राखौ बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आरोबाव थिग बेबायदिनो बिथाङा बुंबावदों जे खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव हाबनाया 100% रोखा जाखाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बुंदों जे बे समाव बिथाङा मोजां बारखौल' नेबाय थादों होननानै बाथ्रा बुंथिदों मोजां बार आरो खालारखौ नायनानै बिथाङा इउपिपिएलआव जगदान जागोना 100% रोखा जाखाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया ना এইটো কিমান দূৰ সত্যৰ কথা আহিব নোৱাৰে 100% আহিবলৈ সম্পূৰ্ণ কথা ৰেডি হৈ আছে জাস্ট তেওঁ বাৰ এটা ভাল বাৰ এটা চাই লৈছে ভাল দিন এটা চাই লৈছে এই দিনাখনে তেওঁ আমাৰ দলত যোগদান কৰিব थारैनो मोनसे बिग पलिटिकल आपडेट मोनसे गिदिर खौरां राजखान्थियारि मोनसे गिदिर खौरां बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोनां बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारी जाय खाम्फा बरगयारिया बिटिसिनि मोनसे समनि जे बिटिसिनि डिपुटि चिफ जानानै खामानि मावदोंमोन आरो बिथाङा आरो बिपिएफ राजखान्थि हानजानि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव जगदान जागोना 100% रोखा जाखाबाय आरो बिथाङा
बारखौल' नेबाय दं थामहिनबा बे समाव मोजां बारखौल' नेगासिनो दं आरो मोजां बार लानानै इउ पिपिएलआव जगदान जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया না এইটো কিমান দূৰ সত্যৰ কথা আহিব নোৱাৰে 100%ও আহিবলৈ সম্পূৰ্ণ কথা ৰেডি হৈ আছে জাষ্ট তেওঁ বাৰ এটা চাই লৈছে ভাল দিন এটা চাই লৈছে সেইদিনাখনে তেওঁ আমাৰ